सबाय साम' संलायबाय मादैया बिदिनो जाबाथाय जाबाय थायो जाग्रा गैया बोराय बुरै सानैल' उन्दैफ्रानो जाया सनाफोरनै ना बालाबाथियाजों मुलाजों एंजब्ब' फोरा मारै सङो आं नाखौ एवखानानै आराम मुलाजों रुबाय थानोसै एवनानै दोनलायलाया सेरनैसो एरबाय रुबाय सनाफोर नै मादैया जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय ओमफ्राय दिनैनाबो ओंख्रिया गोथावथार सबाय साम' ओमफ्राय मुलाजों ना बालाबाथियाजों नै सनाफोर ओमफ्राय नै बानलुआ थाइसे जाबा आलौआ दे ओमफ्राय दुन्दिया एसे लाबाय ओमफ्राय बानलुखौनो आं बाथोनसो सिफ्लेनोसै बानलुखौनो जाबाबो आलौआ बाथोन सिफ्लेनोसै आं दुन्दियाजों गोथावनो मेसें बोथोरनि बादि जलफि बाथोन बादि मोदोमलायथारबाय माने बानलुआनो आलौआ थाइसे जाबा बेखायनो सिफ्लेनासो जानोसै आं बानलु आलौबाथाय जानो बायो खारनायसो मोनो बरिया एबारसो आलौसिगोनसो जमा जानोसै ना आलौयै बानलु सिफ्लेनायखौ आखाइखौ मोनामसुनांगौनो आयै सयथिबो नांलायलालै सयथि ओंख्रिखौनो बेजों खब'से जाग्रोसै गोरान गोदोन जानानै थाबथावलायथारबाय मुला सनाफोर बिराद गोथाव जाखादों मुलाया नाय ना बालाबाथिया ना बालाबाथियाखौ फिसिनानै दोनदोंना बिदिनो एसे जानोसै बिराद गोथाव साम' सबाय बिराद गोथाव जाखादों बेबो सुरु आक्रमण बिदैबो गैया बिराद मोजां बिदै गोरलै बरिया गोथावखा साम'आ ओंखाम जाखांनायनि सिगां खेबसे सोबग्रोबाय मेसें बोथोर बादि मोनलायलायथारदों मुला मैगंजों दुन्दिया बाथोनजों ना बालाबाथियाखौ होनायाव मेगन जाया जायो ओमफ्राय ओंख्रियाव जि एरो ना बालाबाथियाया ओंख्रियाव एरसोगारो बांद्राय होदों गोथावथार सनाफोर मादैनि ओंख्रिया दिनैबो गोथावानो जोरबायखा बरिया गोथाव बुंग्रा
सोलाय सोलाय ओंखारलायथारबाय साम'आ मोदोमानो बिराद मोजां गिदिरथार ओमफ्राय सरि बार होनबाय आं गोथावथार गन्थं गोदोलायनाय जाथां मादैनि आबाया हासुसो खम नङाना मादैया महर गैया मोखां गैया मादै गार'बो नङा बर'बो नङा राभाबो नङा जानायाव थिगथार मादैया नाखौ होनायाव एसे बादि मोनो नै बुरजा नायानो जाबाबो जाख'नो हाया गोथावथारलै सनाफोर ओंख्रिया मादैना बिदिनो गाला गिलाजोब गन्थं गोदोलायनो जाया मुलायाबो ओरैबायदि गोदै ना मादैया नै ओरैहाय गामियाव सानसे थिखा थांनो ओंखारदों नै दा मोनहैबा खोन्थागोन आं सोरनाव थांगोन ओंखाम जाखांना रेस्टबो गैया दसे रेस्ट लानानै ओमफ्राय ओंखारबाय आं बेयाव सान्दुङा अखाबो दोमैदों सान्दुंबो दुंदों खिन्थु खिथाहैगोन आं र' दा न' मोनहैबा सोरनाव थांदों सारप्राइज नै लबियानावसो फैदों आं ओइ लबिया नैहाय लबियानावसो फैदों आं नै लबियानो सारप्राइज फिसा गोलाव मासे लाना फैदों नै बेखौ जाना माबारा टाइट राखांथारथोंसै गिदिरथारना फिसाया गोमो गोमोनो मोजां फुदुंनानै ग्लेब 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 होलायनाय जानो आयु लबियानो माथो खानाया लामब्रै जाखो बोरो देखोलाय खानाया आयु मानसिया बेमार जानाया बबे खाथिंसो जानानै दं माथो माबा उन्दुनानै खर' लोबनो हायाखै नालाय ओमफ्राय हासुना लाबाय मोनामनाय मोनबाय आं दांग्रा गैया मा गैया सानग्रा गैया मा गैया जाबाय माथो सोरखो आंनो मादै जासुलिया जिबौ उद लाबोदों जिबौ उद थाब जाबा थाब हामोनो जिबौ उद जाबा जिबौ मोजां बुस्थु लाबोबानो जायो जिबौ उदखौनो लाबोना होफैबाय आंनो जिबौ उद नै जिबौ उदा नै बेखौ होनदों नै जिबौ उदजों एखेखाबो आयौ आंथ' बांद्राय गिदिरबा बाखाबावसो लबियान न'आ बेनो लबियान न' नायथो बिबाय थायोना मानसिफ्रा जिनो लबियान न'आ नंगौ सोरखौ आंखौ औ नोंखौ नोंना बोराया खोदोमा लबियान न'आ बेनो नै मालाय कालार टिभियाबो नै जेबो गैया जोंना जेबो गैया माथो थाबावनांगौ बिदि थाना माथो नांबावगौ नै बे नेबाय थायोनो आंखौ बाबाय बेखौ नेनो गालाङो फिसाजोआ कलेजाव थांनाया बिमाखौ नेदे जालायलांसै बेजों थाबाय थायो आं बाव उन्दुनानै आयौ इमान गरमाव उन्दुबाय था फांखा होबाय थायो उन्दुलाङो बारा उन्दुनो नाङाथ' आंबो देहाखौ होसोनानै थाबाय थाखाया ओमफ्राय मोजांसिन जाबाय दा थाबायनो हाखाबाय दा दे माबार मोजां हामदो माबार जानांगौ हामबाय स्ट्रं जाबायथ' स्ट्रं
नोंहालाय स्ट्रंखाना नोंजोंलाय सोर हानांगौ strong. ना हमनो मोनासै साला नों बेमार जाना आंहा बोरैबाबा मोजां जादों नङाबा नाया माखासे बाहाग रानगौमोन बिराद नायनानै आं ओंखारलांसै नंबाय थादों आं ना हमनायखौ भिडिअ नायनानै आयौ नोगोर नानि फाग्लिखा बेबो देनजारखा नाखौ नायनानै आयदै आयौ आयौ मासि गरम फैदो बाहेराव मालाय नै हौवायासो गय होफैलायबावबाय जोंहा जा मोजांखा हौवाया बेना सिबाय मानो थुल नांगौ गय जानोसै हौवा होफैनाय मानसिनो जिनिसोबा थुलाव होनांगौ मानो आयौ हौवा मानसिनो होनाया जायोहाय ना फैदो जिराय फैदो ज' सावरायलायनोसै